खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। आसाम सरकारा सा 318 बिजाथिनो सोलोंथाइ बिफानाव थिसनथाइ होदों। सिबिआइआ एसपि लीना डलेखौ जेरा खालामदों। NHPCआव पाइप बेफ्रुनायाव माखासे लेबार जखम, जाथायखौ सिखोमानो नाजादों। सिक्किमाव गोमानानै दङ आसामनि मोनसे नखर। आलाकजार गुदि फरायसालिनि सामलाय बिबानखौ फरायसानि बिमाफोरानो रुजुनदों। सेङाजानाव गणतान्त्रिक नागरिक सुरक्षा मंचनि 13थि बोसोरसालिया जथुम्मानि खुंफुं आफाद दादों। सिक्किमाव दैबानाजों थैनाया सा 42 जाबाय आरो सा 150निबो बांसिन सुबुङा गोमानानै दङ। 2000 रांनि नटखौ बेंकआव जमा होनो हानाय समा जोबबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सरकारा 1 लाख थिसनथाइनि रादाय होनाय बायदियै मावफुंनायाव आरोबाव आगानसे सिगांदों। मानोना रायजो सरकारा दिनै सोलोंथाइ बिफानाव आरोबाव सा 318 बिजाथिफोरनो थिसनथाइ होदों। मिथिनो हानाय बायदिब्ला सोलोंथाइ बिफाननि गुबुन गुबुन बिथोनगिरिखौनि सिङाव गासै सा 318 बिजाथिफोरनो दिनै थिसनथाइलाइ गथायदों। गुवाहाटीनि मास्क'याव थानाय प्रागज्योति कालचारेल सेन्टाराव बानजायनाय हाबाफारियाव दिनै थिसनथाइलाइ गथायनाय जायो। थिसनथाइलाइ राननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुआ आरो रायजो सरकारनि सोलोंथाइ बिफाननि सुबुरुनगिरि प्रफेसर डक्टर ननि गपाल महन्तआ जर'खा आलासि महरै बाहागो लायो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला रायजो सरकारा दिनै प्राइमारि एडुकेसनाव सा 241 देहायारि नोरजिया बिजाथिफोरनो थिसनथाइलाइ रानो। हायार एडुकेसन बिफानावबो एसिस्टेन्ट प्रफेसर मासियाव सा 27 बिजाथिफोरनो थिसनथाइ होयो। बेनि अनगायैबो SCERTनि गुबुन गुबुन मासियाव गासै सा 50 बिजाथिफोरनो थिसनथाइलाइ गथायनाय जायो। रिपर्ट बायदिब्ला 3 सेप्तेम्बर अक्ट'सिम आसाम सरकारनि 1 लाख थिसनथाइ हाबाफारिनि गेजेराव 87,402 मासिया आबुं जाबाय आरो दिनै गोदानै थिसनथाइ होनायजों गासै 87,720 बिजाथिनि थिसनथाइ होनाया मावफुं जाबाय। ओरैहाय बावैसो आसाम पुलिस बिफानाव 6,000 मासनि थाखाय फोसावथायनाय होगोन। बेजों लोगोसे सोलिफु दाननि गेजेरावनो 15,000 मासनि थाखाय फोसावथाय ओंखारगोन होननानै गिबि मन्थ्रिया फोसावदों। SI जुनमनि राफानि सोमोनांथावै जिउ गोमानाय जाथायनि सायाव सिबिआइनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ आरो सिबिआइनि बे नायबिजिरनाया जोबथा खोलोबाव सफैबाय। बेनि गेजेरावनो दिनै सिबिआइआ नगावनि आगुनि एसपि लीना डलेखौ जेरा खालामदों। सिबिआइआ समन जारि खालामना एसपि लीना डलेखौ दिनै नगावआव लिंहरनानै जेरा खालामदों आरो सोंथि सोंदों। मिथिनो हानाय बायदिब्ला सिबिआइनि समन जारि खालामनाय बायदियै लीना डलेआ दिनै नगाव पुलिस रिजार्भनि गेस्ट हाउसआव नुजाथियो। बेनि उनाव नगाव सार्किट हाउसआव थांनानै सिबिआइनि जेरा खालामनायाव मोगा-मोगि जाहैयो। बबेखानि सिबिआइआ पुलिस बिफाननि गोबांसा गोजौ थाखोनि अफिसारफोरखौबो जेरा खालामनो हागौ होननानै मिथिनो हादों। बेनि सिगां शुक्रबारखालि जुनमनि राफानि केसखौ लानानै सिबिआइआ रुना नियगखौ जेरा खालामदोंमोन। NHPCनि पावार हाउसआव गुबुन मोनसे गिख्रंथाव जाथाय जानाया सोराङाव फैदों। थांनाय 30 सेप्तेम्बर खालिनो जादों बे गिख्रंथाव जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला NHPCनि पावार हाउसआव पाइप बेफ्रुनानै 4 लेबारा गोब्राब जोखोम जादों। जोखोम जानाय 4 लेबारा गोब्राब हालोदाव दङ आरो बिसोर 4खौबो फाहामथाय होगासिनो दङ। नाथाय बे गिख्रंथाव बेफ्रुनाय जाथायखौ NHPCनि खुंथाया सिखोमानो नाजादोंमोन होननानै गोख्रों अजद थिखांदों। अब्लाबो खौरां बिजोङाव खौरां फोसावजानायनि उनाव बे गिख्रंथाव जाथाया सोराङाव फैदों। रिपर्ट बायदिब्ला थांनाय 30 सेप्तेम्बर खालि पावार हाउसनि मोनसे कनक्रिट पाइपआ बेफ्रुनानै 4 लेबारा होसिनजादोंमोन। बे जाब्रबथायनिफ्राय 4 लेबारखौ गोब्राब हालोदाव बोखांनानै थिकादारा देहा फाहामसालियाव लांनानै फाहामथाय होनाय जायो। नाथाय बे जाथायखौ NHPCआ सिखोमानो नाजादोंमोन। सिक्किमाव गोमानानै दङ आसामनि मोनसे नखर।
सिक्किमाव जोमै बेफ्रुनानै तिस्ता दैमानि बान्दोआ बायफ्लंनायाव सोमजिनाय दैबानानि उननिफ्रायनो गोमानानै दङ आसामनि मोनसे नखरा। मख'नो गोनांदि सिक्किमनि माखासे ओनसोलाव दैबानानि गिख्रंथावआव सेमब्रानाय माखासे सुबुङा गोमानानै दङ। गिख्रंथाव दैबानानि उनाव सा 142 सुबुंफोरा गोमानानै दङ आरो बिसोरजों दासिमबो फोनांजाबनो हायाखै। नलबारि जिल्लानि मोनसे नखराबो सिक्किमाव गोमानानै दं होननानै खौरां मोन्दों। रिपर्ट बायदिब्ला नजरुल इस्लाम आरो मुक्ता आहमेदा बिनानावखौ लोगोआव लानानै थांनाय 1 अक्ट'बर खालि सिक्किमाव बेरायनो थांदोंमोन। नाथाय दैबाना जानायनि उननिफ्रायनो बिसोरो गोमानानै दङ आरो नखरनि सुबुंफ्रा दासिमबो फोनांजाबनो हायाखै। मोनसे गोजोनथाव आरो बाख्नायजाथाव खौरां। बे खेबाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मसलपुर महकुमा बेन्दोंनि टिहु बरमा गुदि सोलोंथाइ खोन्दो आवथायाव बरमा ओनसोलनि आलाकजार गुदि फरायसालियाव फरायसाफोरनि बिमाफोरानो फरायसालि सामलाय आफाद एबा SMCनि गिलिर बिबानखौ लाबाय एबा रुजुनबाय। फरायसालि सामलाय आफादनि आफादगिरि आरो लेङाइ आफादगिरिनि मासिखौ लानानै गासै सोद्रोमाफोरा फरायसालिनि बिमाजोब। बिसोर बिमाफोरा गावनो गाव आलाकजार गुदि फरायसालिनि सामलाय आफादनि बिबानखौ लानो गोसो गुदुङै ओंखारबोदों। मख'नो गोनांदि सामलाय आफादनि बिबान रुजुनाय बिमाफोरा BA, HS, SSLC आनजाद उथ्रिनाय आइजो। मावनाय दांनायाव संनाय खावनायाव जेननो रोङै जेरैबो आखा फाखा बर' बिमाफोरा सोरखारि गुदि फरायसालियाव बिब्दि बिबान लानो ओंखारबोनाया बर' माहारिखौनो जांख्रिथायनि मोनसे थुलुंगाखांनाय होदों आरो बाख्नायजाथाव। धेमाजि जिल्लानि सेङाजान दखरा गणतान्त्रिक नागरिक सुरक्षा मन्चनि मावखुलियाव बानजाय आफादनि मावफुं आफादगिरि सुरजित हाजंनि मासि सामलायनायाव खुंफुंनाय जथुमाव खुंजानो गोनां गणतान्त्रिक नागरिक मन्चनि 13थि बोसोरारि जथुमानि मावफुं आफाद आरो दालाय आफादफोरखौ दाफुंबाय। 13थि बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंनो थाखाय बानजाय आफादखौ मिसिं अट'नमास काउन्सिलनि EM एबा मावफुं सोद्रोमा मलेन्द्र नार्जारिखौ आफादगिरि, सुजित हाजंखौ मावफुं आफादगिरि आरो कुमेश्वर मराननो गाहाय नेहाथारि बिबान होनानै थांनाय 13 मेआव दाफुंनाय जादोंमोन। जथुमाव गणतान्त्रिक नागरिक सुरक्षा मन्चनि आफादगिरि जारिमिन नार्जारि, गाहाय नेहाथारि तुलन सलवान, बोसोनगिरि कालु दास, जनाय जिल्ला JNSMनि आफादगिरि हेमकान्त दैमारिमोना बाहागो लायो। सिक्किमनि सांथां बान्दोआ सानसेनि गेजेरावनो हरखाब गोख्रों अखानि दैबानाजों सांथां बान्दोआ बुखारलांनानै थेर बेथेर बायलांनायनि जाहोनाव आफाङाव थानाय सिक्किमनि मोनब्रै जिल्लाया गोबां खहा सहायनांनायजों लोगोसेनो थैनायनि अनजिमाया सा 42 जाबाय आरो दासिमबो सा 150निबो बांसिन सुबुङा गोमानानै दङ। थांनाय 4 अक्ट'बर मंगलबार खालि सांथां बान्दोनि आफाङाव थानाय सिक्किमनि तिस्ता दैमानि दैबाना जानानै मंगन जिल्ला, गेंटक आरो नामची जिल्लायाव गासै गं 13 पाक्का दालांखौ सिफायलांदोंमोन आरो गोबां नोगोर एबा गामिफोरखौ बुखारलांदोंमोन। सिक्किमनि लाचेन हालामाव मंगलबारनि फुं समाव हरखाबै दैबाना जानायाव आर्मिनि केम्पआबो बुखारलांदोंमोन आरो पार्किं खालामनानै दोननाय आर्मिनि गारिफोराबो बोहैखारलांदोंमोन। सा 23 आर्मि जवानफोराबो बुखारलांनानै गोमादोंमोन। ओजोंहाय सिक्किमनि डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिआ मिथिहोदों दि दासिमाव गासै 22,000 सुबुङा बे जेंनाजों सैनांदों आरो सा 2,411 सुबुंखौ गुबुन जायगायाव लांनानै रिलिफआव दोननांबाय। रिजार्भ बैंक अफ इन्डियाया हादरनि रायजो राजानो मिथिहोदोंमोन दि आथिखालाव 2,000 रांनि नटखौ दिनै 7 अक्ट'बर 2023 सिम सोलायनो एबा बेंकआव होनो हागोन। 7 साननि सम फोलावबावनानै ग्राहकफोरनो सम होबावनाय जादोंमोन। नाथाय बे खाबुआ दिनै 7 अक्ट'बर 2023 आव थुंगेबाय। दिनैनो जोबथा सानमोन बेंकआव 2,000 रांनि नटखौ सोलायनो हानाया। अदेबानि गाबोन 8 अक्ट'बर 2023 निफ्राय हादरनि गासै मोन 19 रिजार्भ बेंकआवल' सोलायनो एबा जमा होनो हासिगोन होननानै मिथिहोदों। बे मोन 19 रिजार्भ बेंकफोरानो जादों फारियै आहमदाबाद, बेंगालुरु, बेलापुर, भ'पाल, भुबनेश्वर, चन्डीगढ़, चेन्नाई, गुवाहाटी, हायद्राबाद, ज'धपुर, जम्मू, कानपुर, कलकाता, लखनऊ, मुम्बाइ, नागपुर, निउ दिल्ली, पाटना आरो तिरुवनन्तपुरम। बे मोन 19 रिजार्भ बेंकआवल' रिजार्भ बेंकनि थिखानाय बिथोन बायदिल' गावबा गावनि 2,000 रांनि नटखौ सोलायनो हासिगोन।
दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों।